जुथाइ आंनि बुहुमनि जीवन हासनो आं गहा दिजुआ लुमाइलाम दाइख'नि सेक्रेटारि आरो इबो दाइख' हौनि प्रेसिडेन्ट अच्छा आजु इबु दिजुआ दाइख' ला लुमाइलाम दाइख' के जों यावैदो ना इबु लुमाइलाम दाइख' ला बाखालि फ्रं यावैजे दिमापुरा हासुदो मरे मायाबला हासुदो बो जनथाइ मा जाखा आरो लगदे राजाबो जाबा ठीक है जनथाइ जाहि सवा जनयाबला हासुदो नावनाला जनथाइ सवा जनयाबला 1253 1253 आरो आरगावफानो जनथाइ मा जाजों दाइख'ला राहा इबु फो यावै फाइगा इबु दिमापुरा फार्स्ट दाइख'माइजेन मानयावना हासुदो दाइख'माइजेन मानयावनाला ओरा सुबुं बांबा आहमसाराव आक्रमण खालामनायावना आरो गुबुन गुबुन जाति फायबनायावना दिमासन मरेला हाक्सार नक्टारा दुङेबा हाग्रा गेसारा दुङेबा इबो लुमाइलाम मरेला जबा हालामनि मराय ओइबानि इबो दिमापुरजों बिसा साइड जाहि बर्तमान धंसि रङा पारा ओराबो देंखा माने सुबुं बांदा गुसु कथा गुसु कथा दाना जे जों जायख्लाय बाव तुमनि सिगांनि धंस्रि ओरा दंखाखौ दंखा बनियावना थेरेलङा न बनियावना दा थेरेलङा फायखा थेरेलङ दिफुदार गुमा देंखा माइदेब्रि माइदेबले बनिफ्रायसे आरो महंदि जादु बर्तमान महंदि जादु फायखा